आइजो अनसाय आफाद आरो हारिमु आफाद सिमेन्ट सापरियाव गाजा गोमजायै बोसोरारि जथुम्मा खुंदों। मोन्नैबो आफादा हारिनि थाखाय जोबोद गोनां। थांनाय सोमावसारनायनि समाव आइजो अनसाय आफादनि जि मोनसे बिहोमा बेखौ अरायसम बियो जारिमिनाव माने थालांगोन आरो दंबाय थायो। दा फैबाय थानाय समाव हारिखौ गोख्रों खालामनो थाखाय हारिनि हारिमु हारिनि थामोनथा सिनायथिखौ लाखिनो थाखाय हारिनि गुबुन गुबुन जौगासारनाय नांगौनि बिथिंफोरखौ गोख्रों खालामनो थाखाय मोन्नैबो आफादा गोख्रोङै हाबा मावनांगोन। दा बेनिखायनो जों बयबो हास्थायो आरो आसामनि खना खनला रायजो जानाय बर' फिसाफोरनि थाखाय जिखिना बिटिआरनि बाहेरायाव थागोन बर' कसारि काउन्सिल दानाय जादों। दा बे बर' कसारि काउन्सिल आरो बिटिआर काउन्सिल मोननै काउन्सिला लोगो नांनानै जोंनि जेसेबां आफादफोरखौ मदद खालामनायजों लोगोसे जोंनि हारिनि गासै बिथिंफोरखौबो गोख्रोङै जोङो नोजोर होगोन आरो हाबा मावलांबाय थागोन। बे प्रभिन्सियेलाइजेसननि हाबाफारिया सोलिगासिनो दङ। बयबो मिथिगौ आसामाव जोबोद कमप्लिकेटेड इस्युआनो जाबाय इडुकेसनेल इस्यु। दा बेखौ बोस्रांनो थाखाय आसाम सरकारा पजिटिभलि नाजागासिनो दङ आरो जोंबो बिनि सायाव हाबा मावगासिनो दङ। क'क्राझाराव नङा सारा आसामावनो जागोन आरो बिनि थाखायबो जों हाबा मावबाय थादों जाहाथे जोंनि राइटआ थायो। बेथ' नोङो डिरिजार्भआ नोङो पार्सेन्टनि लोगोआव बाथ्रा। दा बिनि उनावबो जों माबायदि जोंनिखौ जों लाखिनो हायो बेखौ नाजाबाय थादों। 39 बोसोरनिफ्रायनो देहायारि जोथोननि बिथिङाव बुहुमनि बयजोंबो फोथायजानाय लोगोसे साबसिन आरो रावजोंबो रुजुजायै गोरोन्थि गैयै फिथाइनि रादाय होग्रा एप'ल' डायग्नोस्टिक्सआ नोंथांमोननि साखाथियाव सौफैबाय। बे एप'ल' डायग्नोस्टिक सेन्टाराव थैजों सोमोन्दो थानाय गासिबो बेराम कभिड-19 बेराम खि हासुदै आरो गुबुन गुबुन बेरामनि आनजाद खालामनाय जायो। नोंथांमोनहाबो आनजाद खालामजाफैनो हागोन। थंआ जाबाय क'क्राझार टाउननि मालदां बाजारनि साखाथियाव थानाय रिलायन्स पेट्रल पाम्पनि उल्थाथिं। रोखायै मिथिनो थाखाय नोंथांमोनहा 6001517103 नाम्बाराव सुलु लानो हागोन। एप'ल' डायग्नोस्टिक सेन्टार क'क्राझार।